दिहिरा बियाबाव बिपिएफ दोलोनि बाखनायथाव खामानि। सरकाराव गैयाब्लाबो 3 किल'मिटार लामानि थासारिखौ बिपिएफ दोलोआ बाला अन्थाइ होनानै रायजोनि थाखाय मोजां खालामनानै होयो। दिहिरा बियाबनि सिङाव थानाय बांग्रिकुसि ओनसोलनि 3 किल'मिटार लामानि थासारिया रायजोनि सुबुंफोरनि थाखाय थांलाय फैलाय खालामनायाव जेंना नुजाथिदोंमोन। बे जेंनाखौ बिपिएफ दोलोआ सरकाराव गैयाब्लाबो रायजोनि मोजांनि थाखाय जा एसे हायो बाला अन्थाइ होनानै हान्थिनो थाखाय मोजां खालामनानै होयो। बांग्रिकुसि ओनसोलनि 3 किल'मिटारसो लामा बेखौ बिथांमोना सरकाराव गैयाब्लाबो गावनि आखाइनि थाखा फैसा बाहायनानैब्लाबो बाहाय हाथाय बाजाराव थांनो हानाय, स्कुल कलेजाव थांनो हानाय माखासे गाज्रि लामाफोरखौ बिथांमोना फाहामना होदों। दा बेनि थाखाय रायजो राजानि जानानै बांग्रिकुसि ओनसोलनि रायजो राजानि जानानै साबायखर बावदों। फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बिथांमोननि हेफाजाब आरो सहाय जगाजगखौ जोङो मोनबाय थागोन बेखौ जोङो आसा खालामबाय। 1 नाम्बार नैबे ओनसोलनि गोग्लैसोनाय ओनसोलनि गोनांथि बुस्थुआ जाहैबाय जोंहा कमिउनिकेसन। बे कमिउनिकेसना जोंहा जोबोद गाज्रि। जाय कमिउनिकेसनखौ मोजां खालामनो थाखाय माखासे सम होदावरि होसावरि जोङो आन्दलनबो खालामबोबाय। दा आन्दलन खालामबोनायनि बिनिमयाव जोंबो सानदोंमोन जोंनि साननाय बायदिहाय जा मोनसे सुक्ति खालामबाय। दा बे सुक्ति खालामखांनायनि उनावहाय जोंहा सरकाराबो दाबाय। दा बिनि उनावहाय जोङो सानदोंमोन जे नैबे ओनसोलनि माखासे जेंना, लामा सामानि जेंना, लोंनाय दैनि जेंना, गासैबो जेंनाया सुस्रांजासिगोन नामा जों बेखौ सानदोंमोन। खिन्थु दिनैनि थारिखआव नुबाय बेफोर गासै गोनां जेंनाफोरखौ जोङो टाच खालामनायखौबो दाबो मोजाङै नुवाखै। खारन बेहाय मैदेर आरो मानसिनि कनफ्लिक्टआ बोसोरै जायो। गोबां मानसि थैनो गोनां जायो। ओमफ्राय फारसेथिंजाय नैबे लामा सामानि बेलायाव जोङो लामाखौथ' नांथ'लायामोन। बोसोरब्रैल' जादों बा बोसोरबाल' जादों बे सरकारा नंगौ। खिन्थु बेवहाय गोनांसिन बुस्थु जाय आर्जेन्टसिन फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनाय, स्कुल कलेज हाथाय बाजार थांलाय फैलाय खालामनाय, दा बेनि थाखाय जोंनो माखासे कमिउनिकेसननि प्रयजन जायो। दा बेवहाय जोङो मोनसेबो कमिउनिकेसननि खामानि मावनाय जों नुनो मोनाखै। दा खामानि मावनायखौ नुवाखैब्ला सिगांनि समाव मावनो आद्रा थालांनाय जिखिनि खामानिखौ मावनो हास्लाबाखैमोन बेखौ जाय सरकारा मावनो हास्लाबाखैमोन, दा बेखिनि माखासे खामानि दामानिफोरखौ मावनो हायैनि थाखायनो जोङो होदावरि होसावरि आन्दलनखौ खालामदोंमोन। फरायसा आफादजों गोबां सम हेफाजाब होनानै जोङो आन्दलनखौ खालामबोदोंमोन। नाथाय जोङो जेबो समस्या समाधान जायाखै। दा दिनैहाय गोबां बुंसेयावबो गोबां मेम'रेन्डाम होसेयावबो जेबो जायैलाय जोङो सरकाराव गैयाब्लाबो बिपिएफ दोलोखौनो जोङो लोगो मोनबाय थानाय हिसाबै, जायगायावनो गोबां दैदेनगिरि थानाय हिसाबै जों बिथांमोनखौ एसे बुंफिनबाय। आर'ज खालामनाय लोगो लोगो बिथांमोना बेखिनि हाबाफारिखौ इनिसियेटिभ लाबाय। खुलुमबाय गासिबो रायजो राजा नोंथांमोना नुगासिनो दङ जोंहा बेयाव सेंग्रे बिल्डिंनि खामानि जाबाय थादों। बे जायगाया जाहैबाय बांग्रिकुसि जेनेरेल एरिया। बे जायगाया दिहिरा बियाबनि सिङाव गोलैयो। दिनैहाय रायजो राजानि उसुबिदाखौ नुनानै, कमिउनिकेसननि जिथु उसुबिदाखौ नुनानै बिपिएफ दोलोआ दिनैहाय बिथांमोननो मोनसे खामानि मावनानै बिथांमोना नुगासिनो दङ। बेनो जाहैबाय सेंग्रे बिल्डिंनि खामानि मावगासिनो। सरकार गैयाब्लाबो बिथांमोना जोबोर मोजां मोनसे खामानि मावनानै होदों। बेखायनो आङो गासिबो रायजो राजानि जानानै बिपिएफ दोलोखौ जोबोर साबायखर जासियो। जाहाथे फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआ रायजोनि बेफोरबायदि हाबाखौ मावलांबाय थानो हाथों जोबोर जासियो। जोंनि दिहिरा समस्तिनि जिथु CWC मेम्बार बिथां आगस्त सिटिग्रा आरो बिथाङानो जोंनि दिहिरा समस्तिनिफ्राय बिपिएफनि सासे बिजाथिनि दाबिदार। बिथांखौ आं जोबोर साबायखर जासियो जे जोंनि आर'जखौ बिथाङा लाखिदों जे दिनैनि बे नुबाय थानाय हाबाखौ जोंनि बिपिएफ दोलोआ मावनानै होदों। जोबोर साबायखर जासिबाय। हाग्रामा महिलारि सार बिथांनिखौबो जोबोर साबायखर जासिदों। लोगोसे बिपिएफनि गासैबो दैदेनगिरि, मुसलपुर जिल्ला बिपिएफ, दिहिरा ब्लक बिपिएफनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ जोबोर साबायखर जासियो। जाहाथे फैबाय थानाय समाव बेफोरबायदि मोजां हाबाफारिखौ मावलांबाय थानो हायो। गोजोन्थों।